अब्लासो जों गासै ओनसोलनि रायजोफोरखौ गोजोननो हानाय बायदि खामानिखौ मावनो जों हागोन बेनिखाय पार्टी वर्कारफोरखौ आं धन्यबाद होदों साबायखर होदों जे गासैबो ग्रासरुट लेभेलनिफ्राय आमाखानो गोजौ थाखोहालागै जेसेबां पार्टी कर्मी दं बिथांमोना गासैबो गोसो गोथारै खामानि मावदों आरो बेबायदि खामानि मावनायखाय दिनै जों गोदान पार्टीबो सरकार दानो हादों आरो आसा खालामदों रायजोनि आस्था जोंनि सायाव दं आरो रायजोनि आस्था लानो जों नेक्स्ट सरकार दानो हानाय बेबायदि परिबेखौ जों मोनदों दिनै जाहाथे गोबां मानसिफ्रा बेहाय माने इउपिपिएलनि फारसे मोजां मोननानै जइन जाफैदों बेयो मानि थाखाय जादों होनना बिथाङा बे दानि जि सरकार आरो बे सरकारखौ जाय पार्टी सालायदों बिथांमोननि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननाय आरो बे सरकार इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार बे सरकार गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनाय बेखौ नुनानैनो बिथांमोना दिनै गुबुन गुबुन पार्टी दङ गाव गावनि पार्टीखौ गारनानै बेयाव बाहागो लाफैदों बिनि सोद्रोमा जाफैदों आरो बेनो जोंनि साक्सेस माबाफोरखौ बाथ्राफोरखौ फोरमायदों बेनिखायनो जों आसा खालामदों आरो बांसिन फैबावगोन गोबां जायगायावनो फैनो ओंखारनाय जों गुबुन पार्टीनि मानसि गोबां दं बिथांमोना थामथिम जाना दं आरो जों बेखौ सम बेबायदिनो सम बिथांमोनखौ जइन खालामहोगोन आरो जोंनि पार्टीखौ जिखिनि जोंहा दा स्ट्रेंथ दं बेनिखायनो बोलोगोरासिन जों खालामो इउपिपिएल भेरगाव जिल्ला कमिटिनि थामथि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थाङो थामहिनबा मैयानिफ्राय नैबे भेरगाव समष्टिनि जाबांगा फोथार प्राइमारिनि सिङाव थानाय बे पुरनि भेरगाव होननाय गेलेग्रा फोथाराव भेरगाव ब्लक कमिटि आरो भेरगाव जिल्लानि बे जथुम्माया जादों दिनै फुंबिलि समाव फिरफिला दैखांनायजों लोगोसे थान्दै मेल जिरायो आरो बे थान्दै मेलाव भेरगाव समष्टिनि सिङाव थानाय भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समष्टि बे समष्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय राजनैतिक भाबै माखासे बाथ्राखौ सावरायनाय जायो आरो थांखिबो लानाय जायो जाय समष्टियाव प्राइमारि सिङाव बुथ कमिटि दानो हायाखै मेम्बारशिपा मोजाङै ड्राइभ जायाखै बेफोरखौ मोजाङै खालामनो थाखाय दिनैनि जिल्लानि थान्दै मेलाव थांखि लानाय जादों आरो बेयाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बिनि उनाव जोंहा गेवलां मेल जायो जेराव भेरगाव जिल्लानि गार्जेन इएम मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा बेखेवगिरि महरै आलासि महरै बाहागो लाफैदों आरो गाहाय आलासि महरै बिटिआरनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों आरो गोजोनथाव बाथ्रा बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि 30 नं भेरगाव समष्टिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनिफ्राय 150सो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलाव जगदान जाफैदों बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोनि खामानि मावनाय इउपिपिएल सरकारनि खामानि मावनाय गासैखौबो मोजां मोननानै बिथांमोना इउपिपिएलआव जगदान जाफैदों आरो बिथांमोनखौ जोङो गोख्रोङैनो बरायनानै लादों आरो दिनै बे गेवलां मेलाव 5000निबो बांसिन सुबुङा बाहागो लाफैदों जुदिअ गोबां दिनैनि थारिखआव गोबां हाबा हुखा बायदिसिना बेस्थता दङ थेवब्लाबो 5000निबो बांसिन रायजो राजाफ्रा बाहागो लादों बेनि गेजेरजों जों बुंनो हायो भेरगाव जिल्लाया राजनैतिक भाबै इउपिपिएल दोलो हिसाबै गोख्रों जाबोदों आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि आखायावनो बे मोनबा समष्टियाबो उद्धार जागोन बेखौ जोङो बुंनो हायो उन्दै बैसोआव हाबा जानाय एबा 18 बोसोर बैसोनि सिङाव हिन्जावसाफोरखौ हाबा खालामनाया बियो आयेन मथे बेरेखा एबा बे आयेननिखा बियो दिनैनि बाथ्रा नङा बेयो भारतनि संबिजिनावनो दङ भारतनि आयेनावनो दङ आरो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना सोमजियो न'खरनि जेंना समाजनि जेंना बायदि बायदि जेंना